যতন লাম সো ত্রিপুরা আউটলুক নাই তংনার ন जों তিনি ত্রিপুরা আউটলুকনি করকসলা মানে পানাদ্র অকরা বুখুক অকরা সসৈ বো ফাইস পাইজাक जों ससैनो आगिनि बरक करकथाय खलखलै होनलाय माने सोंनाय ससै नोनो जों करकथाय खलखलै होनलाय माने रक नकता आगिनि बरक काबां मा करकथाय खलखलै होनलायो आजादिबा हालाय नोनो जों तिनि आं सोंनो मुसु जे नक करकथाय खलखलै होन माने बिसिनो केहा करकथाय नांनो सोंनो मुसु जे यासु खामारो जों दुचा होनलाय जेरबा नक आगेरो हालाबो तामा होन माने नों बनो कुसा जे नाय तंनाय न कुसा नों बनो बुजाय सागोन जेराव फनाले माहासिया मानि तांमानि दैमानि जागै जों तांमाया फुवो खोना हालाय बासाराव तालम सिदि बेसे तालम सिदि लोमसि हालाय सोर हाबाना फोन हाबानो हालाय बनो करममुल साफले नाव बयस हलाय आं जेमे बुरा बुरा हलाय आइफो यासु खामा दुचानाय यासु रजं बर रजं खुदानि ओ बाखासोर हामनाय जाला थै जालाय बासा थै जालाय दुखबोना ना यासु खामा रजं दुचागौ मेला मेला हामबायसो सै नों सायखनार माने